ओ बे स्पर्ट्स मेटेरियेल जिथु राननाय बाहाय दिनैनि दिनाव बिसेसकै मोनब्रै मेटेरियेल्सखौ राननाय जादों। बेनो जाहैबाय भलिबल, क्रिकेट, चिस आरो केरम बर्ड। आरो बे राननाया दिनै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर ब्लक अफिसाव जों राननाय जादों, लकेल ब्लक अफिसाव। आरो बे राननाया दिनै सारा बिटिसि ओनसोलाव जेसेबां ब्लक जेसेबां माने प्राइमारिनि आन्दाराव जेसेबां क्लाबफोर दं बेखौ हरनाय जादों। जों दिनैहाय नैबे 14 चिरां जुवार ब्लकनि सिङावहाय गासै 39 क्लाबफोरनो जों बेखौ बिलाइनो हाबाय आरो बेखौ बिलाइनानै जों गोजोन मोनदों। आरो जोङो आसा खालामगोन दिनै बिटिसि सरकारा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जे सिमां नुदों, जे स्पर्ट्सनि फारसे गेलेनायनि फारसे लाइमोनफोरखौ जे गोजौ फारसे लांनायनि बाथ्रा आरो बेजोंनो लोगोसे फरायनायनि फारसे लाइमोनफोरखौ गोजौ फारसे लांनायनि बाथ्रा आरो जोंनि अभारअल बिटिसि ओनसोलाव जेसेबां माने जाथि जनगोष्ठी दं बेखौ जोङो खौसेयै लांनायनि जे बिटिसि सरकारा सिन्था खालामदों, जोंनि थाखाय निस्सय मोजां होननानै जों सानगोन। आरो नैबे स्पर्ट्स मेटेरियेल्स राननायनि गेजेरजों जोङो आसा खालामगोन जाहाथे बेखौ लांनानै जोंनि क्लाबफोरा मोजाङै बेबहार खालामहैगोन आरो बै क्लाबफोरनि गेलेनाय जे बिथिङा जौगागोन आरो बे जौगानायनिफ्राय जोङो साफा साफा ओनसोलनिफ्राय मोजां मोजां गेलेग्राफोरखौ जों मोनगोन। स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल इयुनाव बेखौ जों आसा खालामगोन। माखासे फरायनायखौ नागारनानै आरो गेलेनायखौ नागारनानै माखासे गाज्रि लामाथिं माखासे लाइमोनफ्रा ओंखारलाङो। खारना बेनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि जे सिन्था गोलाव सम बिथाङा सिन्था खालामहरदों। जिहेतु जोंनि नैबे ओनसोलाव मोनसे समाव आन्दालन जादोंमोन। बे आन्दालननि गेजेरजोंहाय जोंनि ओनसोलाव गोबांथार माने खस्थ' मोननांबाय, गोबांथार बिथिङाव जोङो माने एसे माने जे जिनिसखौ जोङो मानसि हिसाबै जौगानांगौमोन बेखौ हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारा बिटिसि सरकारखौ सालायनाय लोगो लोगो दिनैहाय बिथाङा जे सिन्था खालामनो मोनबाय, बे बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरा जे गोबाव समनिफ्राय गोबांथार आयदा जेखौ जोङो नुदों, ड्राग्स, दिनैहाय जौ लोंनाय, बिदिनो जुवा गेलेनाय बायदि आयदाफ्राव गथ'फ्रा फरायनांगौ समावहाय गावनि केरियारखौ दानांगौ समावहाय बेखौ दोननानै गुबुन माने लोगोफोरनि इनकारेजाव बा सोरनिबा बेफोरबायदि षड़यन्त्रफ्रावहाय लाइमोनफ्रा बेफोरबायदियाव जिहेतु गोदोनानै दं, जायनि थाखाय न'खरजों लोगोसे गावनि ओनसोल जाथि हिसाबै जोंहा मोनसे गाज्रि मोनसे थासारि हयथ' फैनो हागौ। बेखौ सिन्था खालामनानै दिनै प्रमद बर' सार जोंनि बिटिआरनि चिफ सारा नैबे जोंनि स्पर्ट्स मेटेरियेल राननायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायाव मोनसे मुखुब खालामनानै जाहाथे बैफोरनिफ्राय बोरैबा इउटार्न जानो हायो नामा जोंनि लाइमोनफ्रा आरो गावनि जिउजों लोगोसे न'खर आरो ओनसोल गासैखौबो जोङो बोरैबा मोजां मोनसे परिबेसाव बोखांबोनो हायो नामा बेखौ सिन्था खालामनानै प्रमद बर' सारा बेखौ मावनाय जादों। आरो जों दिनै सारनि अननायावहाय बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारनि अननायावहाय बेखौ जोंनि लाइमोनफोर क्लाबफोरनो जों राननानै होनो मोननायाव जों बिराद गोजोननाय मोनदों। আমি আজি এইটো স্পৰ্টছৰ মেটেৰিয়েল পাইছোঁ। ফাৰ্ষ্ট অফ অলটো মই বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ মই ধন্যবাদ আৰু থেংক ইউ দিবৰ কাৰণে মই সাজিছোঁ। এইটো আজিকালি যুগত অনলি এডুকেশ্যনটো নহ'ব, হয়তো আমাক স্পৰ্টৰ মাজে মাজে এনেকৈ যদি মেটেৰিয়েলছখন দি দিয়ে তেনেহ'লে কাৰিকুলাম এক্টিভিটিটো কাম কৰিবৰ কাৰণে অলপ বেছি ভাল হ'ব। আৰু আমি হৈছোঁ দেওচুৰীয়া হৰিভক্ত ক্লাব দেওচুৰী। আমি ক্ৰিকেটৰ মেটেৰিয়েলছ পাইছোঁ। মই মানে অশেষকৈ ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ। মানে এনেকৈ যদি মাজে মাজে আমাক মাজত এনেকুৱা স্পৰ্টৰ বস্তুখন যদি গ্ৰহণ কৰে সঁচাকৈ ইউথগিলা খেলা ক্ষেত্ৰতো আগবাঢ়ি পৰিবৰ কাৰণে সহজ হ'ব।